गुड मर्निं लोगोफोर गाबोन 25 अक्ट'बर गाबोननि दिनावहाय मोनसे बोरमानि ट्रेनिं लानाय जादों बोरमा आबादनि ट्रेनिं बे ट्रेनिंआवहाय बयबो नोंथांमोना फैनो हागोन आरो गिबि समावहाय थियरि बेनि उनाव प्रेक्टिकल आं गावनो आंनि फार्मसिम नोंथांमोनखौ लाना थांगोन बेवहाय मोनसे फार्मखौ फोथांना लाखिनो थाखाय माबोरै सासे बिगोमानि अबजारभेशन खालामनाय नांगौ आरो बोरै फाहामथाय होनांगौ बेखौ आं नोंथांमोननो रोखा रोखायै फोरमायगोन सोद्रोमा सोलोंनो फैनाय सोद्रोमाया बेसेबां जियानो जाया मानो 7 8 10 जन 20 जन 30 जन 50 जन 100 जन जेसेबां जाया मानो नोंथांमोना लोब लोब फैनो हागोन नोंथांमोना मोनसे फिसा एमाउन्ट होनांगोन 250 रुपिस आरो बे 250 रुपिस आंनि नङा दे आंनिफ्राय नोंथांमोननो फ्रिसो होनाय जागोन खालि नोंथाङा फैनानै ओंखाम जाफैनो थाखाय बेवहाय हटेलाव बुकिं खालामनाय जागोन बेनिफ्राय जितु सियारनि भारा थायो मोनसे रुमनि भारा थायो बेखौ होनो थाखायसो नोंथांमोना 250 रुपिस होबानो जाबाय आरो ट्रेनिंखौ जोङो बांद्राय लेट खालामा 9टा बाजानिफ्रायनो आं ट्रेनिंखौ लानो होननानै सानदों जेसेबां हायो नोंथांमोना थाब फै खारन जों सानसेनिल'सो प्रग्राम लानाय जादों सानसेनि समा एसे सर्ट ओंखायनो जोङो माने सम मथे खामानि मावनांगोन आरो स' बयबो फैनो हागोन आङो नोंथांमोनखौ बुंगोन आंनि जिउआव जितु 12 बोसोर आं बोरमा आबाद खालामबाय 12 बोसोर बोरमा आबाद खालामनायाव आंहा एसेबाबो एक्सपिरियेन्स दं बे बेस्ट एक्सपिरियेन्सखौ आं नोंथांमोननो शेयार खालामगोन जितु बोरमा आबादाव मोजां फैसा मोनो बोरमा आबादाव मोजां मोनसे इनकाम दं बे इनकामखौ बोरै नोंथाङाबो मोननो हागोन बेखौ आं नोंथांजों रोखायै शेयार खालामगोन बांद्राय गोबाव भिडिअ खालामला एसेनोसै गाबोन 25 सुनिबार खालार नोंथांमोना जेसेबां हायो 9टा बाजायावनो बे जायगायावहाय एटेन्ड जानो नाजाबानो जाबाय आरो सार्टिफिकेट होनाय जाया खालि नोंथांनो आङो आंनि गियानखौ होनाय जागोन फैनायनि ओंखाम जानायनि रुम भारानि बेखौ नोंथाङा 250 रुपिस होबानो जाबाय आरो बिनि उनाव मोजां दिन खाबुखौ नायनानै फिन ट्रेनिं लाफाफिननाय जागोन नोंथांमोना सार्टिफिकेट लानो होनबाबो सार्टिफिकेट लानो हागोन नेक्स्ट प्रग्रामाव स' एसेनोसै गोजोन्थों